Modelan terbang kerjaan society-a dinai surkari nazar goglaiबाय लोगोफोर surkari nazar गोग्लैमारबाय dinai जोबोद खुसि जोंनि साननाय हनाय आरो मावलायनानै थांखिफोरा नंगौ अनारु थार बाथ्राखौनो बुंदों मैदाङा नंगौ लोगोफोर नाथाय मोनसे खोथा सरखारनि नोजोराव गोग्लैबाय होननानै जों अलसिया जानानै थाब्ला जानाय नङा जोंनि मावनो लानाय खामानिफोरखौ जों बयबो नंगौ अनारु जोंनि मावनो लानाय बे थांखिफोरखौ जों मावफुंनो नांगोन जों गाव गावनि खामानिखौ गावनो गोसो होनांगोन जोंनि बे ससाइटिजों गामिनि आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ जों हेफाजाब थुलुंगा आरो गेदेरखौ मान होनायजों लोगोसे उन्दैफोरखौ बरायनायजों लोगोसे निखावरिफोरखौ अननायजों आरो गोरबोजों बोजबनानै लानो नांगोन नङा होनब्ला लोगोफोर बेनि थाखाय जोंनि गोसो सानस्रि मेलेमा गोख्रों जानांगोन लोगोफोर बे ससाइटिनि जोहै जों सरकारनि नेमखान्थिफोरखौ फल' खालामनानै निखावरि आरो ओरैनो थानाय बेखार सुबुंफोरखौ राहा लामा दिन्थिनानै होनो नांगोन लोगोफोर नंगौ अनारु नों थार बाथ्राखौनो बुंदों आरो ना बेनि गुबै मन्त्रनि अजाया जादों नों अनारु अनारु बोरो लं लिभ अनारु बोरो लं